EVM हेकिं पसिबल नोंथांमोना बावैसो सप्ता खनसेनि उनाव मोनगोन EVM हेकारफ्रा बि सावा नांदों आदै गर्जन नोंथांमोना जोंनो एथ' रां होयोब्ला जोङो नोंथांखौ देरहाहोगोन नाथाय एथ' होनांगोन दिनै इउपिपिएलआ 0% फैबाय दा जोंहा बेवहाय गर्जन सारा मा बुंदों EVM मेसिनासो थगायबाय जाहैदों EVM मेसिनखौहाय माने मा होनदों EVM मेसिन हेकारफ्रा माने फैसा जानानै दस्रा रोखोम बानायदों बे आं बुंनाय बाथ्रा नङा माने बेखौ जोंहा गर्जन सारा बुंदों गर्जन सारा होनोब्ला जोंहा गर्जन साराथ' सासे गोरों मानसि ना जोङो मानियो आंथ' मानियो बिथांनि बुंनायखौ खारन बियो दिनैहाय सासे जाम्बा महरैहाय नुजाथिनानै लागासिनो दं ससियेल मिडियायाव अब्ला जुदि EVM मेसिनखौ जुदि हेकारफ्रा माबा मोनसे बानायदों थिग दे दा EVM मेसिन MLA आव हा BTC आवलाय BTC आवथ' ना बेलट पेपारखौबो थगायबाय बेलट पेपारखौबो हेकारफ्रा बोरैबा बानायबाय ना भाइब्रेसन खालामबाय बेलट पेपारखौबो भाइब्रेसन खालामबाय BTC आव दिनै हा MLA आवसो जेनेबा EVM मेसिनखौ हेकारफ्रा हा माबा मोनसे बानायबाय दा बै थांनाय 6 मासाव BTC इलेक्सनाव बेलट पेपार सोदोंमोना जोङो थननै सोदोंमोन गांफा बेखौबो हेटारफ्रा बानायबाय थोद आदै गर्जन जाम्बालै नोङो मानसिया बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंनानै BPFखौ मालाबाबो फेजेननो हानाय नङा आदै गर्जन आं नोंखौ नों आफानि लैसिन बिबथैजों समान आङो बिराद मानियो खिन्थु नोंनि माखासे नैबे बुंनाय रावावहाय आङो एसे बुंदों आरोखि ना गाज्रि मोननानै लाब गैया आदै गर्जन माने बे बुस्थुआ रायजो राजानि सायाव थायो आदै गर्जन माने रायजो राजानि सायाव थायो आदै गर्जन बियो रायजो राजाया मोजां मोनाखिसै इउपिपिएलनि मावनायखौ इउपिपिएलआ दिनैहाय हा इउपिपिएल सरकारा दिनैहाय मोनसे बुङो खामानिखौ मोनसे मावो नै बिनिखायनो खोथा बाथ्रा जबाब गैयि बाथ्रा बुंनायखाय दिनैहाय रायजो राजाफ्रा गाज्रि मोनजोब्बाय नोंसोर खोनानाय नङा माखासे बे जों गामि ओनसोलफ्राव रायजो जानाय जोंसो खोनायो बुंनाय बाथ्राफोरखौ ना जोंसो खोनायो ना बेफोरबायदि माने गोबां मानसि दं सापस हमनानै ला ना सापस हमनानै ला आंनि गामियावनो दिनै राजनितिकनि थाखाय हेल गैलायि मानसिफोरबो दङ ना इउपिपिएल BPF जालायनाय बेफोरखौ जोङो नुनो मोनो अब्ला दिनै इउपिपिएल हान्जाखौ माबोरै मोजां मोनबावनो नोङो नोंनि उसुं खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अनो रोङाब्ला सोर मोजां मोननो हा सापस हमनानै ला आदै हा थांनाय BTC इलेक्सनाव आंनि मेगनावनो आङो नुदों हा सानैसो हिनजावफोर गोजाननि फैदोंमोन फैसा बिफैदोंमोन दख'ना गांसेनि बेस्राफोर गथ' गोरलै लाबोनानै गोदाव सोराव गथ'फोरा गाबनाय समाव बै साथामसो आइजोफ्रा बिमा महरै आइजोफ्रा गावनि फिसाखौ जायनि न'खराव ना गावनि थाइनै आहारखौ बुफ्रुनानै दौसे दौनानै मेंजासे जिरायनानै फैनानै नेफैदों बेसेबांबा गोबाव नेनायनि उनाव दिनै ना दख'ना गांसेयाव मा लायो 500निबो दं 1000निबो दं 5000निबो दं 6000निबो दङ हा दिनै खम दामनि दख'नानि दाम 500 थाखाल' बिदोंमोन सासेयाव 500 दै साथाममोन बिसोरो बियो आंनि मेगनाव आं प्रुफ होनो हायो दिनै बिथांमोनखौ मा बुंदों 300 हरनानै थिनहरबाय अब्ला थाखा जोबदोंमोन बैसिनाव हा 500 बिदों 500खौ हरमोन बैसोरनि गाबनाय मेगन मोदैया बहा थांनो बहा खारनो आदै गर्जन EVM मेसिनखौ हेकार खालामबाय होनब्ला जानाय नङा हा EVM मेसिनखौ माबा मोनसे खालामबाय होनब्ला जानाय नङा आदै गर्जन आं बुंदों हा बिसिनि गाबनाय मेगन मोदैया नांदों दिनै 500खौ मानो हरनो हायामोन हरनो हायोमोन
500खौ मानो हरनो हायामोन साथामजों 1500 थांगौमोन हरनो हायोमोन दा दिनैहाय बेबायदियावनो दिनै इउपिपिएलआ 0% फैनांगौ गोनां जादों आदै गर्जन नोंथाङा बुंब्ला जानाय नङा माबा इभिएम मेसिन हेकारफ्रा माबा मोनसे बुंदों होनब्ला जानाय नङा दिनै मानि थाखाय 0% फैनांगौ गोनां जादों इउपिपिएलआ मोनथिगौ नोङो साव बर' बिमाफोरनि साव आंनि मेगनाव साथाम महिलाफ्रा गावनि गथ'खौ गावनि थाइनै आहारखौ दौफैलायनानै बिफैदोंमोन दिनै मानि थाखाय बै बर' बिमाफ्रा मेगनाव मोदै गनानै साव होलांदों बे सावा नांदों आदै गर्जन मिथिबाय दिनै बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा इभिएम मेसिना माबा भाइब्रेसन जाबाय होनब्ला जानाय नङा आदै हा गाज्रि मोनना लाब गैया आदै गर्जन आं जायखौ नुदों बेखौ बुंदों ना दासो जेनेबा भाइब्रेसन जाबाय हा इभिएम मेसिना बिटिसि आवलाय बिटिसि इलेक्सनावलाय हा बेलट पेपाराबो भाइब्रेसन जाबाय नामा दिनै बेफोरबायदि बाथ्राजों बुंनानै जोंनि बिपिएफ हान्जाखौ जोंनि बिपिएफ दलखौ माब्लाबाबो फेजेननो हानायनि राहा गैया बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै ना अननाय दिन्थि इउपिपिएल सरकारा जुदि फैफिननो लुबैदोंब्ला अननाय दिन्थि आदै गर्जन अन नोंनि उसुं खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अनग्रो ना नोंबो जा बै नोंनि खाथिनि मानसिखौबो समानै राननानै जा अब्ला फैफिननो हागौ एबा माबा मोनसे जाफिननो हागौ खिन्थु अननाया गैयाब्ला जिबनावबो माब्लाबाबो बियो उथ्रिसारनो हाया स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बे सेकेन्डआवनो दोनथ'नायसै आदै गर्जन गाज्रि दामोन थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय